फरायसुलिफोरखौ बे समाव थुलुंगा होग्रोनो सानदों। खुलुमबाय। दा दिनै बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा 2022 मायथाइनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनाय सेथि थाखोआव उथ्रिसारनाय फरायसाफोरनि जिथि मासि गोजौनिफ्राय बे बरायनाय जि हाबाफारि बेयाव बाहागो लानानै आं खोब गोजोननाय मोनदों। दा बेयाव गुबुन बोसोरफोराव बिदि जिथि मासि हयथ' लानाय जायामोन। गिबि थाखोआव उथ्रिनाय गासैबो फरायसाखौनो बरायनाय जायोमोन, नाथाय देग्लाय सा 49 फरायसाफ्रा गिबि सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादोंमोन आरो बेनिनो जि टप 10 सायख'दों बेयाव 76% बेयाव काट अफ जादों। दा गुबुन बोसोरफोरनिख्रुइ देग्लायनि रिजाल्टआ खोब मोजां। दा बे समाव आं फरायसुलि बिथांमोनखौ खावलायगोन जाहाथे समखौ जोङो गोबाव दं सानालासिनो जाहाथे गोसो होनानै फरायो आरो बे जोंनि थाखाय बियो थोजासे नङा बे रिजाल्टआ। जाहाथे जोंनि फरायसाफोरखौ आं खावलायगोन बे जोंनि गुबुननि जोबथानाया जोंनि जागायनाय बायदि जानानै दङ। जोंनि जोबथानाया गुबुननि जागायनाय जों जानानै लुबैगोन। दुलाराय बर' फरायसाफोरनि जि टप 10 बेयाव काट अफआ जोंहा 94 पइन्ट सामथिं जादोंमोन, नाथाय बेयाव जोंनिफ्राय जों मोननो हायाखै। जोंनि जाय टपार बे 87 मोनदों बिश्वनाथ जिल्लानिया। दा बेखायनो आं खावलायगोन फैगोन बोसोराव जिखिनि जाय फरायसाफोरा मेट्रिक आनजाद होगोन बिथांमोना जाहाथे कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाया टप 10 आव बेयाव मोननो हायो आरो बेजों लोगोसे आसामनि जि टप 10 मासि सायख'नाय बेयावबो जाहाथे मोनहैनो हायो। आं बेखौ फरायसुलि फंबाय बिनानावमोनखौ खावलायगोन आरो आसा खालामो। सारा आसामाव दिनै बर' फरायसुलिफ्रा गोबां लाख मेट्रिक आनजाद लिरो, बेनि गेजेराव गोबां खम सुबुं मासिखौ मोननो हायो। बेनि गुबै जाहोनखौ एसे फोरमायगोन नामा सार? बर' बिजोंनिफ्राय फरायनाय फरायसुलाफोरा देग्लाय टप 10 आव एसे नाम्बारनि थाखाय मोनाखै। सिगां बोसोरावबो 1 नाम्बारनि थाखाय मोनाखै। दा बेयाव जों सासे फरायसाया सिगां मोननो हादोंमोन, नाथाय देग्लाय काट अफआनो 98 जानायखाय जोंनिया 97 मोनहैदों। 1%नि थाखाय जों मोननो हायाखै। दा बेयाव जों खावलायगोन बिथांमोना मोजां फरायसा गोजाखा। गोबां साबजेक्टआवनो 100 जौसे मोननाय, नाथाय माखासे साबजेक्टफोराव बिथांमोना 94, 95 बा 96 बिदि मोननानै बिथांमोना थादों। दा बेखायनो फोरोंगिरि बिथांमोनखौ जाय एग्जामिनार जाय पेपार चेक खालामो बिथांमोनखौबो जों खावलायबाय थादों, बुंबाय थादों जाहाथे हायोबा बिथांमोननिखौबो जेसेबांखिनि हायो जों हरनाया मोजां। जाहाथे एसे नाम्बारनि थाखाय जाहाथे बिथांमोना जेबो आफसुस जाया। मानो होनोबा जोंनि रावनि गोजाखा जिहेथु माखासे बिथिङाव जोङो 1 नाम्बार 2 नाम्बारखौ जों एसे होदेरना होनाया मोजां। जाय फरायसाफ्रा 97 मोनबाय बे फरायसाया हयथ' मोजां हाग्रा फरायसाखा, बेयो हयथ' 100 जौसे मोननो हानाय फरायसा। मानिबा खारनाव नाम्बारखौ उल्था फाल्था होनाय बा माबा मोनसे खारनाव हयथ' बिथाङा खम मोनदों, नाथाय बेखौ एसे कनसिडार होलायनानै होयोबा आसा खालामो जोंनि फरायसुलिफ्राबो टप 10 आव मोननो हागोन। दिनैनि दिनाव बर' फरायसाफोरा निउ इडुकेसन पलिसिफोर लादों नामा? जोङो निउ इडुकेसन पलिसियाथ' गभर्नमेन्टनि बियो, बिथांमोना जाबाय थागोन। दा बेनि सिगां जों निउ इडुकेसन पलिसियाव 11-12 जिथु जाखासिगोन 9, 10, 11, 12 जि फर्मुला बेयाव लांगोन। दा बेनि थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि हाइ स्कुलफोरखौ गोजौ फरायसालिफोरखौ 11-12 सिम आपग्रेडसन खालामनांगौनि थाखाय जों सरकारखौ दाबि खालामदों आरो जोंनि बुंनाय बायदिनो थांनाय बोसोराव गोबां फरायसालिफोरा आपग्रेडसन जालांबाय आरो दायोबो जों लिस्ट खालामदों आपग्रेडसन खालामनो थाखाय। आरो बेजों लोगोसे जों 6.3 क्लजनि गेजेरजों जों माखासे भेन्सार फरायसालिफोरखौ जोङो सरकारि खालामनो थाखायबो जों सरकारखौ नारसिनबाय थादों आरो जाबाय थादों बियो। आरो बावैसो साननि उनावनो बा बावैसो दाननि उनावनो नैबे जेंनाया सुस्रांगोन आरो जों होमबाना गोजौ फरायसालिफोरखौ 11-12 सिम जों आपग्रेडसन खालामनानै निउ इडुकेसन पलिसिजों जोंनि फरायसुलिफोरखौ बा जोंनि सोलोंथाइ बिखान्थिखौ जोङो थांहोनो थाखाय जों नाजाबाय थागोन। बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायनि गेजेरजों दिनै जोंनि जिल्लाया गिबि खेब माने जि माने टप 10 सायख'नाय बे हाबाफारिखौ जों देग्लाय खुंजेनदों। बेनि आगोल फार्स्ट डिभिजन जानायफोरखौ जों बरायोमोन, नाथाय देग्लाय टप 10 हिसाबै जोङो बेखौ सायख'दों आरो बेखौ जोंनि जिल्लानिनो सिङाव थानाय दैमालु बर' गोजौ फरायसालियाव जोङो बे दिनैनि हाबाफारिखौ खालामदों आरो बे दिनैनि हाबाफारियाव जोङो गोजोननायबो मोनदों। जोंनि जिल्लायाव डिस्टिंसन लानो हानाय आरो बेनि माने जि जौसिन माने मार्क बेयो 87 आरो बेनि काट अफ मार्कआ 76। दा बेखायनो जों गोजोननायबो मोनदों आरो फार्स्ट डिभिजननि जि माने बिबां बेबो बारायदों। सिगां समफोराव बेबायदि नङामोन। दा बेखायनो नैबे दिनैनि जि हाबाफारि बे हाबाफारिजों सोमोन्दो लानानै जों गोबां आलासि दंफैयो। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी बिथांखौ गाहाय आलासि महरै जों मोननो हादों आरो थांखिजानाय बुंथिगिरि नर्थ इस्ट इउथ फाउन्डेसननि फाउन्डार रन्जन कुमार बरुवा बिथाङाबो दंफैयो आरो बे हाबाफारियाव जोङो बेखेवगिरि हिसाबै मोननो हादों डक्टर राजु गयारि बिथाङा अरुणाचलनि डन बस्क'
स्कुलाव सासे प्रफेसार हिसाबै मावो दा बेनिखायनो नैबे हाबाफारिया जों खोब कालारफुल होननानै जों सानगोन आरो इयुनाव नैबे हाबाफारिखौ जोङो जिल्लानि गुबुन गुबुन दखरायाव जोङो फिन फैबाय थानाय समफोराव जोङो खुंबावगोन दा बेनिखायनो आङो नैबे समाव आं दिनैनि नैबे बिजोंनि गेजेरजों खावलायनो लुबैदों जोंनि जिल्लानि सिङाव थानाय गोबां गुबुन गोजौ फरायसालि जायफोर बर' फरायसालि साफ्रोमानो फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौ जाहाथे जेन जोंनि फरायसाफोरनि इयुनखौ नोजोर बोनानै गथ'फोरनि जि कुवालिटि बेखौ जेन जोंनि फोरोंगिरिफोरा फरायसाफोरनो जेन फोरोंथाइखौ होयो आरो फरायसाफोराबो जाहाथे जेन बिनि जि फोरोंथाइ बेखौ जेन गुन गोनाङै लायो आरो गार्जेनफोरखौबो बे आयदायाव एसे नोजोर होनो थाखाय जों दुलाराय बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खावलायबाय। गहपुरनि दैमालुआव जोंनि क्लास 10 पास जानाय जायफोरा डिस्टिंसन मोननाय जायफोरा टप 10 बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि टप 10 फंबाय बिनानावमोनखौ फेलिसिटेसन होनो बेवहाय मोनसे सेमिनार लानाय जादों बेवहाय आंखौ एसे सासे रिसर्स पार्सन हिसाबै लिंहरनानै एसे इनकारेज होनो थाखाय होनो मोननानै आरो मटिभेसन खालामनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों जोंनि बे गहपुराव आं दिनै बिनि थाखायबो बांसिन गोजोननाय मोनदों बेबायदि रिजाल्ट जों सिगाङाव मोनफेराखैमोन बा मोननाय नुवाखैमोन आं जोंनि समनिफ्रायनो नुबोदों जोंनि बे गहपुराव गासैबो स्कुलनिफ्राय साफा सानै फार्स्ट क्लास जाबोदोंमोन खिन्थु नैबे बोसोराव बेबायदि जोंनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनिफ्राय डिस्टिंसन मोननाय गथ'फोरखौ नुनानै स्टार मोननाय गथ'फोरखौ नुनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं बिसोर साफ्रोमबो फंबाय बिनानावमोनखौ बिराद साबायखर बावदों आरो आं बेखौनो बे फंबाय बिनानावमोननि सिगाङाव प्रमिस खालामदों जे माबाफोर उननि समफ्राव एकाडेमिक केरियाराव मालाबाफोर मदद नांगौ जायोबा मालाबा मटिभेसन नांगौ जायोबा मालाबा एफा एनै रांनि फाइनान्सियेल मदद नांगौ जायोबा आं बिनि थाखायबो आं रेडि जादों मानोना जोंनि बे उन्दै उन्दै गथ'फोर दा जाखांबोनाय गथ'फोर बिसोरसो जोंनि बर' हारिनि फैगौ समनि शाइनिं स्टार माने जोंथि हाथरखि महरै जोंनि ससाइटिखौ जोंनि हारिखौ बिसोर दैदेनलांनांगोन बिनि थाखायनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फंबाय बिनानाव बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावनाय थादों आरो दा फैगोन समफोराव जोंनि सारमोननि नाजानायाव सारमोननि एकदम नांथाब नाजा एफर्ट्सआव जों बे रिजाल्टखौ लाबोनो हादों बेनि थाखाय आं सारमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर बावनाय थादों आरो जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरनि जायफोर पेरेन्टस जायफोर बिमा बिफा दिनैनि दिनाव एसे सांग्रांथि जाबोनानै जोंनि माखासे स्कुलफोरा सांग्रांथि लाबोनानै सारमोना सांग्रांथि लाबोनानै जि गथ'फोरखौ बै लेभेलसिम दैथायहरनो हादों बेखौ नुनानै आंबो बिराद गोजोननाय मोनदों आं दिनै बिनि थाखायनो खुसि गहपुरनि सासे सुबुं हिसाबै सासे टिचार हिसाबै आंबो बे खोथाखौ लानानै बिसिनि साक्सेसखौ लानानै आं रोजा रोजा गोजोननाय मोनदों आं दिनै बेखिनिखौनो बुंनानै